आंखौ खनसे आंनि माबाखौ भिउवार्सफोरखौ खनसे साबसक्राइब खालामनो होबानो जाबाय। आं गासैखौबो प्रान्जल पि नार्जारि, आं गासैखौबो खावलायबाय गेमस्रिनि जिथु साबसक्राइबार दं प्रान्जल दा बैनायनिखौबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो प्रान्जल पि नार्जारि इउटुब चेनेलखौ दे गासैबो। गोजोननाय थाबाय नोंथांसिम। दायो नैबे गुवाहाटि नोगोरमानि बरबारि बाथौ मन्दिर पट बे ओनसोलाव बिथां गेमस्रि दैमारि आब'आ मोनफैदों। दा बेनि सायाव बिथाङा मा मा नुखो, माबायदि गोसोआ जाखो बेनि सायाव जों माने फंनैसो मिथिनो लुबैदों आरो ना। ओमफ्राय नोंथाङा माबायदि मोनफैबाय फैनानै? फैनानैथ' आङो सिगाङाव जेरैबायदि दुखु मोनखादों बेफोरबायदिनो दुखु मोनखादों आरो बेनिख्रुइ बांसिन माने दुखु मोननाया जाहैबाय बिथांमोना जेबो गाननाय जोमनायबो बा थफ्ला थफ्लि गावनि नांगौ जिरादफोरखौ जिउ खुंनायाव जेसेबांखिनि नांगौ जिरादफोर बेखौथ' बादान हो, गावनि गाननायनि अनगा माने जेबो बुस्थु लाबोनो मोनाखै होननायखौ आं बांसिन दुखु मोनदों आरो। ओमफ्राय आरो लोगोसे न'खौबोथ' नायखाबाय आङो, न'आबो एसेबां बुरजा हा बिथांमोना माने दखल खालामनानै दङ होनना बुंगासिनो निउसावहाय। स' आं नुनो मोनदों माने एसेबां बुरजा हा बिदि नङा आरो हाजोआवबो नङा, बिदि प्लेन एरियासो। आरो न'खौथ' माने मा थिंखौ जे बिथांमोना माने बबेबा दाबसे जायगायाव लांनानै जे बिथांमोना न' एसे माने खोबनानै बे अखा बोथोराव माने खोबनानै जे हरसे हरनै थानो हाथावथावबो खालामना दोनाखै बिथांमोना। थिंखौबो माने बिराद माने गुग्रेब खालामजोबदों आरो माने फुरा थाल्ला थुल्ला बिदि बिराद दुखु नांथावना खोथा। आरो लोगोसे जों साफा सानै इउटुबार बा सोरबा साफा सानै अनफावरि मानसिफ्रा जा अनसुंथाइ होफैयो बेजों बिथांमोना बोथिसे बा सानसेनि बा साननैनिल'सो जानो हागोन। स' बिथांमोना जानाय राहाखौथ' बिथांमोना मानसि हिसाबै मावगासिनो, जों जेरै गावनि थांना थानायनि राहाखौ जों गावनो खालामगासिनो, थिग बिथांमोनाबो बिदिनो सोरबा हाजिरा मावोनो, सोरबा माबा मोनसे माने खस्थ' खामानि मावनानै जालांगासिनो। खिन्थु थानाय जायगायानो जुदि गैयाबा बोरै बिथांमोना सार्भाइभ खालामनो, जेनेबा बोरै बिथांमोना थांना थानो। स' बेखायनो आं आंनि थिंनिफ्राय मोनसे रिकुवेस्टआ बेनो जोंनि गिदिर गोलावनिसिम जे जिहेतु बे प्रब्लेमखौ जोंथ' सल्भ खालामनो हाया, जोंनि गिदिर गोलावफोरासो सल्भ खालामना होनांगोन। स' बिथांमोननिसिम आंनि आखाइ खबजबनानै रिकुवेस्ट खालामो जे बिथांमोननि थानाय जायगाखौ बिथांमोना थाबैनो माने थि खालामनानै होयो, आं बेखौनो आसा खालामो आरो। ओमफ्राय नोंथांनिफ्राय अनसुंथाइ महरै मा मा लाबोखो नोंथाङा बेखौ फोरमायना होनो हागोन नामा? अनसुंथाइ महरैथ' बिदिनो आङो जा जानायाव नांगौ जायो माइरं दालि ओमफ्राय थाव संख्रि बेखिनिखौ आं लाबोनो हादों आरो। आरो दा फैनानै आं मिथिनो मोनबाय बिथांमोना गावनि गाननायनि अनगा जेबो ड्रेसानो गैयानो, बेखायनो आं नाजागोन नेक्स्टआवबो बिथांमोनखौ जा एसे हायो आं हेल्प खालामनो बेखौ नाजागोन आरो। जिहेतु नोंथांमोनाबो आं बायदिनो दुखु मोनदों जानांगौ निउसाव नुनानै, दख'ना गाननानै जेब्ला सासे हिनजाव मानसिया गाबो बिराद दुखु मोनो आरोना, बहुद दुखु मोनो। जों बर'नि गोसोआ बयनाबो माने आवलिखाङो, जेनेबा बर' दख'ना गाननानै गोदोनि दिनावसो बिदि नुयोमोन, सोरजोंबा पुलिसफोरजों आर्मिफोरजों बुजानाय, दा सोरबा बुद्रुलायलायदोंनो दख'ना गाननानै, जेनेबा होबथानायखौबो हिनजाव मानसिखौथ' बिदि राइट्स गैयाना बुनो थाखाय पुलिसा। स' बेफोरखौ माने गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा माबा मोनसे बुंबा बिसोरनि बुंनाया फुथिखाया। जुदि रां गोनां मानसि मोनबा अभियासलि दा गिदिर माने इसु जागौमोन जे सासे हौवा मानसिया हौवा पुलिसा माबोरै हिनजाव मानसिखौ आखाइ माने आखाइ थिखोखो, बे खोथाखौ बिराद गिदिर इसु जागौमोन। खिन्थु दा जोंनि बर' मानसिया बुजानांगौ जाबाय आरो, जोंनि खोथायाथ' फुथिला जाहैबाय नालाय। स' बिराद दुखु मोनदों आरो आं बेखौ मिथिनानै। गोजोननाय थाबाय नोंनिसिम बेखिनिखौ फोरमायनो थाखाय। रायजोफोरा मोनसे बुंनो सानदों बेनि सायाव? गोजोननाय मोनदों जोंखौ दे बेबायदि नोंसोरनि इउटुब चेनेलाव नुनानै जे गेमस्रि दैमारि आब'आ दिनै खबर लाफैदों, बेबायदिनो जुदि जोंखौ खबर लाफायो गिदिर गोलावफोरा जोंखौ हेल्प होयो। आब'आ जेरै दिनै जोंखौ खबर लाफैदों, आब'निसिम रोजा रोजा साबायखर बावदो, जोङो गोजोननायखौ होदो। बे बुंनो सानो मा आब'आ फैनायाव जोङो बिराद मोजां मोनदों, मोननानै आरो जों आरो इदि जोंखौ नायफैबाय थाथों होननानै जों साबायखर लादों। सिनायो नोंथांमोना गासैबो रायजो राजाफ्रा सिनायो, सिनायैथ' रावबो गैखाया। गेमस्रि आगैया दिनै जोंखौ खबर लानो फैदो, जोंनि भिडिअखौ नुनानै इउटुब चेनेलफोरखौ नायनानै बयखौबो दिनै खावलायहरदों, जेरैबायसा गेमस्रि बिनानावा जोंखौ फैनानै खबर लाफैदों, बिदि बयबो खनसे लाफैबा गोजोननाय मोनगौमोन। निउसफोरखौ नायनानै गेमस्रि बिनानावा नुनानै जोबोर दुखु जादों होनदों। गेमस्रि बिनानावा जेरैबायसा जोंनि दुखुखौ मिथिनानै फैदों, गासैबो जाहाथे बिदिनो जोंखौ खनसे खबर लाफैयो, बेनि थाखायनो साबायखर थाबाय। आङो खुलुमहरबाय गासैबो खबर लानो।